हेलौ रायजोफोर, बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। रंजानाय बोथोराव गोसो खुसि रंजा बाजा मोजाङै रंजादो, लोंदो जादो, गोसो बायदि रंजादो। ओमफ्राय आरो फैगौ सुक्रुबारावबो नै ख्रिस्टियान धोरोमनिफ्राय गुड फ्राइडे दङ, स्पेसियेल डे, माने मोजां सुक्रुबार। नोंथांमोननि दुलायजासे लोंनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बेसेबां लोङो लों, बेसेबां रंजायै रंजा, नाथाय लामा सामाफ्रावल' साबधान जादो ना मा होनो। गुड फ्राइडेनिबो स्पेसियेल भिडिअ फैगोन, बैसागुनिबो फैगोन। ओमफ्राय गाबोनहाय आङो मोनथामफोरनि काहायनि नोंथांमोननो खोन्थागोन। गोदोनि जाथाय जालांनाय, काहिनि जालांनाय मोनथामफोरनि गाबोन आं खोन्थागोन। लकेसनजों लोगोसे डाइरेक्ट लकेसनाव थांनानैहाय नोंथांमोना आराम फोरमायनानै होगोन आरो। नेनानै थादो बयबो। भिडिअनि जोबनायाव बयनिसिमबो हेपि बैसागु, बयबो रंजालायदो, जोंबो रंजानो ओंखारगासिनो दङ। बेनोसै रायजोफोर, बे ससे भिडिअखौ गामि गेजेर गेजेर बे गोथां सिनारिफोरखौ नोंथांमोननो देखायबाय एसे बुंनानैहाय। दा बेनोसै आरो।